रायजोयैनो ज'नो आं गोबोरखि लाबोदों दा माखासे हा लायो सोरबाया माखासेया गोबोरखि लायो गामि हलैनो ज' लिरनाय जायो बोसोराव खनसे माइ थिखोनांसिगौना दा गोदान बोथोर सफैलायबाय नालाय माइ थिखोनायनि माने रायजोफोर नोंथांमोनखौ बेसेबांबा गोबाव दिन समनि गेजेरनिफ्राय आं नोंथांमोनखौ बावगारना दंमोन ओमफ्राय दिनै आयना बोराया नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैबाय आरोना खावलासिब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरोना ओमफ्राय दा नै गामि हलैनो माने रायजोनि बाख्रि लिरनो नागिरदों आरोना माने रायजोयैनो ज' बाख्रियाव माइ दोनथुमो आरो हरफिननाय जायो आरोना माइखौ महनसेयाव माने फारलानि सुद खरि लानाय जायो जोंना थांनाय बोसोराव 397 मन जोङो माइखौ रानना हरनाय जादोंमोन फारलानि खरे सुदाव आरोना ओमफ्राय देग्लायथ' बेसेबां जागोन नोंथांमोना सानबानो मिथिखागोन आरोना रायजोफ्रा नै बर' आइजोफ्रा जोंना आइमावफ्रा सफैजोब्बाय बाख्रि लिरनो थाखाय ओरैजायबो नायहरदो नै दा लेटार जे हा गाग्लिनांगौ ओमफ्राय हा गाग्लिनांगौ बाहारा सोर गाग्लिगोनथाय हालमाजिया बोरै हालमाजिया आयना बर' नैबे आयंआ सोर गाग्लिनांगौ आयं नोंसो आयना बर'आसो गाग्लिनांगौ आयं लागाव केमेरा हमना होदो जागोन आयं जागोन दा जोंना नै बाजैया फैबाय नै गोबोरखि लानानै मा ओंख्रि जाना फैखोथाय गोथावनो मा ओंख्रि मोनजाना फैखो बाजै बिराद गोबाव जाना फैबाय आं नारजि अनला एम्फौ अनला एम्फौ मैखुन एवनाय बा ओंखायसो लेट जाबोदों नै बाख्रिया ओरैबायदि गिदिर आरोना बाजै ओरनावलाय मा ओंख्रि जाना फैया बाला जिखो मा ओंख्रि जाना फैया आयं मा ओंख्रि जाना फैया लाफा मैद्रु बानलु बाथोनसो आयं बा लाफा मैद्रु जलफि गोमोनखौ दबाव लानानै सिफ्लेनानै जाहैसै आंना लानाया थारला गोसोआव गैया दबाव ओंखाम जाखांलायनाय थाबाय जानो रोङासै जलफि गोमोना बाथियाव मा लाबो हा लाबोदों ना गोबोरखि लाबोखांबाय सेमोन सेमोनसो सेमोननिया देग्लाय जालाना नै दा मेनानै जानो लादां आयं लादो जलफिया नै सोरबा हानगासिनोबो ज्राव ज्रावनो मेनानै जायो आरो नोङो जलफिखौ मेनानै जानांगौ मेनानै जाबा गोथावथार थाइसेल' थैयो ओमफ्राय थैयो आं हारसिंसो जलफिखौ मेना जायोनो आसार खालामना जाबानो जायोना दुन्दिया होदो सामब्राम गुफुर होदो बानलु थाइनै होदो सिफ्लेदो मेनानै आयै ओंखामफ्रानो जाब्रेलायो लाफा मोनजाबाय न'आव आयो जोंहासो गैया फोबाबो जाया जा जलफिया लाब्रा जलफि मोननै लाबो मोननै लाबो जा मोननै जलफि बिफां दं नै जायगायावनो ओमफ्राय दरा नैबेथिंसो आरोना नैबेथिंखौ दोगथाबबाय ओमफ्राय नैबेथिं गोदान बानायफिनबाय आरोना हाफुंनानै ओरैजाय एसे गाहाय खालामबाय आरो बै गोजौमोन नालाय ओमफ्राय हाफुंनानै गोदान बानायफिनबाय आरो ओरैजाय जा खिस'निया नै मोननै लाबाय बोरो मोननै आयौ बरिया गिदिर नै आयौ खारलांबायबो बरिया गिदिर नै एसे ओरै फोरमायना हरदो मानि थाखाय मा प्रग्राम लादों दे मा गावबुराया खारबायसो ना गावबुराया सेंग्रासो रायजोफोर जोंना नै जोंना बाख्रि लिरनांसिगौ आरोना नै जोंना गावबुरा बिथाङा मा नाव हरदो मा दं साफा खालामनांगौ दे हाबदो नै दायो नै साब सिखोन गैथ'आ आरोना दा बेखौ फोसाबनांगौ लिरनांगौ नै फाथराबो दंलाजोबो बेयावनो वाव नै माइया बे रायजोनि माइ नङा आरोना नै बिसिनिसो नैबे न'खरनि माब्लाफोर नाजावगोन गावबुरा सार माइखौ सप्तासे थानानै नाजावनोसै बे एसे दिनै लिरगोनथ' ओमफ्राय एसे साफा जाबानो रानबाथाय सोजेनबाय फुरा अपेनिंआव जागोन लोंगोन दाउला खासिबो जागोन आच्छा रसगल्लाबो जागोन गरलाखौथ' जागोन हुख्लाखौ मा ओंख्रि जाबाबो दे लागाव बिराद जाब्रनो फैखाबाय आरोना ओमफ्राय मथि टिगिन जाना फैखाबाय दे सिखादो आयौ 70 जन 71 जन आयौ बाजिया खारलायलायदों माबे र' आं गाग्लिगोन ना नै जोंना बाजिया गाग्लिगोनब्रा बाजि गाग्लिगोन दे बाजि गोरसा केमेरा खेबगोन आं आयौ सेन मोनामबाय गोबोरखिया
नै बे दामोलसेल' बेनो लागाव हिनजावफोरनि गेजेराव फैनानै दा हा गाग्लिनांगौ होनजाबाय नै मा जानांगौ गाग्लिमारनांगौ बेब्ला मासे गाग्लिदो नोङो बेब्ला गाग्लिदो आयै आं नोंसोर केमेरा खेबसैब्रा आं नोंसोर केमेरा खेबसैलाय साखोखाबाय जोंना बाजैया गाग्लिखासिगोन थेंक इउ बाजै थेंक इउ आया हिनजावफोरनि खामानिखौ हिनजावा गाग्लियाबा आयौ सौबाय दे लाय जोंना बाजैया गाग्लिबाय आंनि बदल थेंक इउ बाजै थेंक इउ खत्म र'लै र' मा खालामनो आयौ बुनो नागिरबाय मारो मुझे मारो दे जोंना आबौआ माला लिरनो मोननानै एकदम गैला लाबो दैया लाबो आयौ बुनोसो नागिरबाय ओरैबो आंखौ दे फटाफट गाग्लि आयनारा हरनाय जायो दे दैया लुना हो दोन ओंगार गाग्लिलां होनबाय थाथारो ओंगार सेसलै ओंगार गाग्लिनोसां ओंगार गाग्लिनोसां गाग्लिनो थिनलाबाय थायो हावसिनावब्ला गाग्लिबानो जायो रायजोफोरना दे माबार गाग्लि हिनजावबो लानो रोङा माबो लानो रोङा जामा जालायबाय केस दाना जासि जाबाय दाना लाथिख' बाल' दाननांगौ मानाव जाखो केसलै लाथिख' बिफा गैलालै मा दाइलग होखोथाय केमेरा जायाखिसै नाखायो देबाय माला लायो हिनजावा बहाबा नाङैखाय इस'सै दा दैयाव आगोबोलायथारदोंबा आहाथ' बिदि हमनांगौबा लोलोसो मावो ओइ हाथ' गाफ्रुनांगौ नै नांला दांबा दैखौ नि नांलालै बेनो आग्लायबावोसो गोबोरखि माथो पावार होखो बेनि मोननांगौ अन्थाइ दङ गाग्लिला होबाय नै रायजोफोर फैदो रायजोफोर फैदो नंखाय जोंना बाजैया माबादि लिरनो फैदों दे गोजौ हाबैदो सिबनांगौ दै लांफाखा दै सारसिनो दै लांफा दे फटाफट आरो मिसिन होदो आयौ ग्राथार वाव ग्राथार माथो आथिं सुनसै आं दाना वाव बाख्रिया माने बेसेबां माने माबा लिरना आरोना सिङाव हा मोदोमखौल' एसे लिरबाय ओमफ्राय इन्जुरखौ एसे जिनायखौल' लिरनाय जागोन ओंखायनो बेनिखायनो हाया गाग्लिलेरा दाबल नुल आरोना फिसानो बेखौ लिरबानो नुगोन दे फटाफट दे दै सारसे गुफुङो बबेनिफ्राय लास्ट ओंख्रिया गोथावमोन ना ओमफ्राय जाब्रनानै नै दासो फैनो रोंदों जाब्रना दासो फैदों बिस्रा जिनायखौ लिरगोन आरोना दे लिरदो नै बाख्रिया सिङाव ओरैबायदि कन्डिसननि बिराद गुफुङो माथो दै सारस्रिनो गोनांबाय नै रायजोफोर जिनाय गैखाया माथो नै हा इन्जुरा जिनाय गैखाया नैबे मोदोम खर'खौल' लिरनाय जागोन आरोना ओमफ्राय हाया र' जाथ'वाखै ओमफ्राय नै बिदि बाहेरानि एसे एनै जिनायखौ लिरगोन नैलाय बै जिना जोब्बायना बिदिखौ साफा लिरगोन आरो बिदिनो मा दंबावो होयो हाया थोयो मेरला थोयो आग्लायलायो बे हाखौ लिरजोबनो हायो नै जोंना आयंआ लिरबाय ओरैबायदि आग्लायलायनायसै नै साथाम साब्रै मावबानो जोबो खामानिया ओमफ्राय गाज्रिखौ लिरगोथोंसै औ दे हाजों लिरबाय थायो हा रोगाना हरग्रायाव हरदों नै ओमफ्राय लिरग्राफ्रा लिरदों गोजौआव माखासे दङ सिङाव गोजौ माने सिङाव आरोना बाख्रि सिङाव ओरैबायदि मावनो फैखायो नै साथाम साब्रैल' खामानि आरोना ओमफ्राय थेवबाबो नै बयबो मोखां देखायफैनांगौ नङाबा खना नाङो 200 थाखा आधा बेलायावनो
फुं बेलासिबा 400 थाखा खना नांगोन आरोना जाय गैया नै मादैयाबो जा खस्थ' रोगागासिनो दै रोगाबावदोंसो नै बिहा ओरैजायबो नै मेला दङ दे खोनाबो अरजाया दावराव खोन्थारनांगौ भलियाम औ माथो बरिया जुल लिरखाबाय नै मासि साफा लिरोलै लागावलै लागाव ओमफ्राय जोंना माखासे नायग्राफोर दङ ओइ सोरबा माबा होनदोंमोनलाय ए माबा होनदोंमोनलाय ए नै जोंना आनैयाबो मोनहैया लेथारबाय नोङो मोनहैया लेथारबाय खामदों गोजौ नांगौ नोंनो नाङा ओमफ्राय आनैया जोंना लिरनो हाबावो बिराद गोरानो ओमफ्राय ओरैजायबो लाइनखा नै दे नोंसोरखौ मेम'रि हिसाबै दोनगोनब्रा नै आं नोंसोरखौ खेबनानै सोर दंमोन सोर एटेन्ड जादोंमोन नुजोब्बायब्रा एबार फारि खाखरमारि गामिनि आइजोफोरखौ नुजोबगोन फारि थख' खेबजोबगोन आङो जाहाथे रावबो थालाङा बयखौबो गथा नुजोबथों आरो बयबो रायजोफ्रा बिराद साफा लिरखाबाय नै जागोन र' बाजै जागोन नै ना मादैयाबो मा होनदों ना बाजै मा होनदोंथाय आलुमासो आरो सान्दुं मोदानबाय बारा मोजां नुबासै नै आब' निजोरा लिरनासै आब' निजोरा ना हा रोगाग्रा आब' हा रोगाग्रा नै बेहा नै ओरै लिरगासिनो जिनैखौल' साफा लिर नै ओरै लिरगासिनो बाजैयाबो लिरदों नै जा साफा लिरखायो बाजैया लिरनो रोङा दे रोङोथ' जादोंथ' बरिया रोङा जायो बर' आइजो जानानै दे नै हाहरग्राया हरदों ओमफ्राय बाख्रि सिङाव लिरग्राफ्रा लिरदों नै लागाव बाजैयासो हायोलै बिदिखौ गाखोना लिरनो दे द' हाथारबायानो जिनैखौ लिरनांगौ बांद्राय इसिबां लिरनाङा साफाखा जोंना बाख्रिया मा बुस्थु जलफि बिराद जायगायावनो नै जलफि बिफाङाबो हानदों आरो जादों नै आरोबाव आनै लिरखांबाय गबाय जिरायदो आयौ नै नांलाजोब खन्द' गिदिर नै जलफिया हानदों नै जलफियाव दङ माथो नोगोरनो सिंग्रा मोनजासिगोन जलफिया हांग्राफ्रा बोरै नोंसो मा नाम मोनलाय नोंना दैमा बसुमतारी ना नार्जारी हे बसुमतारी नावरा नै दैमा बसुमतारी ओमफ्राय मा खालामदों नों दायो जलफि हानदों मा खालामगोन जलफिखौलाय फानहैगोनसो फाननानै मा खालामनांगौ फैसाखौलाय सिन्देल बायनांगौ फैसायानो दंखायो गावसिनाव जलफि फाननानै सिन्देल बायो सोरबानो जलफियाबो बिराद गिदिर मोजांथार गेसाव गैयाना दा थाइनै मोनखाबायलै आयौ ना मोनबायना ने जलफिया बोरो ए मोनबाय नोंहालाय बोरै नोंहा नाहाबो लानोसै आयौ सिफियाव दंखायो मा नाम नोंना मा नाम हा बसुमतारीसो ना मा ओंख्रि जाया ओमफ्राय
ओमफ्राय बेदर है नंगौना नङाब्रा बेदरबो आरो मा बेदर अमा बेदर नों जायो ए आयंमोनाव जादों आयंमोनाव जादों नै बे आयंआ नै अमा बेदर जानांबाय आरो नों जलफिया लाबाय बा सिफि बुंलायलायबायलै नोंना जलफिया नै दे जों लागाना बाख्रिया माइ थिखोनांसिगौलाय 397 मन हरदों थांनाय 2023 आव ओमफ्राय 397 मनाव बेसेबां सुद जायो नोंथांमोना सानदो महनसेयाव फारलानै खरे सुद आरोना ओमफ्राय बेनि सुदखौ सानदो बे बाख्रिया थोगोना थोआ नायदो बाख्रिया बेनो बे बेसेबां गिदिर आरोना नै रायजोफोर बाख्रिया नै दायो लिरगासिनो जोंना गामिनि आइमाव बिथांमोना जोब्बाय नै सिङावबो जोब्बाय गाखोबोबाय दे हाब्रुनो हाब्रु हर दे हाब्रुनो हर दे बारखो नै साफा जाबायलै बारा लिरनाङा बिराद मोजांखासो थ्रायल' लिरनांगौ सिङाव हाफ फ्लरखौ लिरबाय बाराथ' नंगौ होनबा जोंना गावबुरा सारा सिंग्रा जाहोगोन ना जाहोआथाय जाहोगोन लायबाय लाबोखादों जोङो आलासि सुरुबैसो लिंबोनाय जादों लिरग्राफोरखौ दा जोङो अयनाय खालामा मोजाङैनो गोथाव जाहोहरजोबगोन आच्छा साहा फुदुंगासिनो दङ ओमफ्राय सिंग्रा गावसोर लायोबालाय खाफा भुटाननिखौ एसे होनो नागिरदोंमोन लाबोनाय जायासै गावसोर जानायखाय दा सिंग्राजों गाइखेर साहा गोथाव बे फाक्का जाखाबाय 100% भुटाननि दंनायखौ होनदां भुटाननिखौ मोनबा दा नै बिमाजों लागावसैमोन दा माने सारेन्डार जाबायनो माखासे रायजोफ्रा मालायनि सारेन्डार जानायखौ मा नांगौ जोंलाय सेस दानाथ' आन्दायसिगोन होनबाथ' गैया आन्दायसिगोन गैयानो भुटाननिखौ लाबासै दायो रायजोफोर खामानिया जोब्बाय आरोना जोंना बाख्रि लिरनाय हाबाफारिया जोब्बाय सिङाव हा मोदोम बे गाहायनिखौल' लिरबाय ओमफ्राय एसे एनै जिनायखौल' लिरनांगौ आरोना माने मोजां लिरखानायसै नालाय रोजा जाखानायसै आरोना इन्जुरा ओमफ्राय बारा लिरना ओमफ्राय थाय जिनायखौल' लिरनाय जाबाय आरोना साफानो माने मोजांखा नालाय बाख्रिया थाग थिगैनो दंखायो आरोना रायजोफोर जोंना खामानिया जोब्बाय नालाय दा जानायनि हाबाफारियाव फैबाय आरोना दा जोंना मा जागोन नोंथांमोना नायदो ओरैजाय दंखायो नै मनाया खाथियावनो नोंथांमोना नायदो नैलाय बे सामब्राम ओमफ्राय सिंग्रा वाव मोनजामारसिगोन माथो मोनजामारसिगोन आरो मना मोनसेल' नङाना बियो औ लायो मोननै रायजोफोरा मोनजामारसिगोन नै फैनायनि फैनाय दा मोनजामारसिगोन ना आब' ओरै गावबुरा सार दङ जोंना सेंग्रासो गावबुराया ओमफ्राय नै जोंना हाजिरा गाबज्रिबाय लागाव 500 बावसो नै सेसलै हाजिरा गाबज्रिबाय लागाव नै जोंहा सिंग्रा मोनजाबाय नै सिंग्रा सामब्राम जायो आरो आग्लाया माथो नामावगोनसो बादिसो मोनना आग्लायबावासै बियो नै सिंग्रा मोनजाबाय बाख्रि लिरग्राफ्रा हानायनि जों लागोननि रायजोफोरखौ नायदो नै सानाव थांबोदोंबाय बारा मोजां सिनायला साना मोनदांबायलै बारा मोजां नुवाखिसै सिंग्रा मोनजाबा दे दे रानना हो बयबो मोनजाजोबगोन रायजोफोर बयबो मोनजाजोबगोन नै दंबावो सिंग्रा जोबाखै
सामब्राम संख्रि नोगोद बुरजाखा नै जोंना गामिना आइमावफ्रा रायजोफ्रा मोनजाबाय बाजै दे मोनजाबाय मोजाङै जा खनसे गब जा मोनजाजोबगोन दे नो दंखुमाबावोसो नै आननायसैमोन फैद' सिंग्रा जानांगौ फैद' सेंग्रा सिख्ला मोनजाजोबगोन दे र' रां गोरोबगोन दा मोनगोन दंखायो मोनगोन मोननाया मोनजोबबाय जोंना नै बाख्रि सिङाव हाबग्राया नै बेबो नङा र' मोनखायो मोनगोन मेला दंखायो नै आहाबो मोनजाबाय नै लाबो हरदो वाव मोनजाबाय नै बाख्रि लेफा फैनायनि नै सिंग्रा मोनजाबाय आमनाम बिगासो दङ जोङो हुरुमसो लाबोनो नागिरदोंलै जानो जाबोनाय हुरुम नेक्स्ट टाइमाव एबा रायजोफोरनो बाख्रि लेग्राफोरनो हुरुम मुला लाबोसिगोन जोंना गावबुरा सारा दा फोरमायहरखाबाय फाक्का दा नै गावबुरानिफ्राय खोनासंना लाफिनदो देग्लाय माने जोंहा न' लिरग्रा आइमावफ्रा माने सिंग्रा थरसेजों फसायासै एबार लाल साहाजों हुरुम थफ्लासे फाक्का होनाय जासिगोन फैगोन बोसोराव देग्लायनो खोथा होखाबाय 2025आव फाक्का हुरुम मलाजों लाल साहाजों फाक्का बरिया जासिगोन होनबा ना बरिया खोनाखाबाय दा रायजोफोर मोनजाबाय आयु होदोलै जोब्बायलै सिखिनायाव रायजोफोर बेखिनियाव दोनथ'नाय जाबायलै भिडिअखौ खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।